दायो नै एग्जाम जोबनानै ओंखाम उखैनायखाय फुरि जानो जोङो फैदों आरोना। फुङाव जेबो जानाय जायाखैमोन। ओमफ्राय नै आं जेब्ला भिडिअ खालामो होमब्ला आंखौ माबा माबि खालामो आरोना, नोगोद दुस्थ'नि बे सासे मानसिया। भिडिअ खालामबानो माने होथेना होबाय थायो आरोना, जा इन्टारेस्टिं। माने जों बिदिनो लोगोफोरजों लोगोफोर एदावलायखायो आरोना, जा इन्टारेस्ट जायो। ओमफ्राय नै जाना लाग्रोनोसै। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, आंखौ दिनै बड'नि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै माबायदि नुदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामना खोन्थाहर दे। आंथ' बुहुत मोजां मोनदों। ओमफ्राय नै जाना लाग्रोनोसै। ओमफ्राय माने जोंना दिनै बड' फक डान्सनि एग्जाम दंमोन नालाय, बेखायनो जोंना दिनै ट्रेडिसनेल बयबो गाननांगौ आरोना, जायफ्रा मोसायो बेनो आरोना। ओमफ्राय नै गासैबो दंजोबो आरोना, मोसाग्राफ्रानो बिसोरनो गासैबो आरोना। ओमफ्राय नैबे फुरिखौ ना बिथाङा दैब्र'दों आरोना। बे फुरिया जेब्ला थिफुनानै सिङाव बार हाबना थायोना, बियो खामजादों आरोना, मिनिगासिनो दं आरो खामजानानै। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनो आरो लोगोफोर, नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनबाय।